असम के कोकराझार में बोडोलैंड यूनिवर्सिटी के अंदर हमारे लोकल यूथ का फ्यूचर जिंदा दफन हो रहा है। नीट वालों को कम से कम मीडिया और सुप्रीम कोर्ट तो मिला, पर यहाँ इनका निकम्मा सिस्टम देखो। जिस सुजीत नर्सरी ने बोडोलैंड के फ्यूचर के लिए अपना खून बहाकर पहली सेक्रीफाइस दी थी, आज उसी हीरो के नाम पर बने हॉस्टल में यूनिवर्सिटी ने बच्चों को अंधेरे में घुटने के लिए छोड़ दिया है। आज भी वहाँ बेसिक फैसिलिटीज और मेंटेनेंस के नाम पर सिर्फ मजाक चल रहा है। एक तरफ सेक्रीफाइस के नाम का बोर है और दूसरी तरफ इनका अंडर एडमिनिस्ट्रेशन। और सबसे भयानक मजाक सुनोगे, जब एक स्टूडेंट सर्वर क्रैश से लड़ रहा है, 0-0 मार्क्स का टॉर्चर चल रहा है, तब हमारी यूनिवर्सिटी की टॉप लीडरशिप कैंपस में वीआईपीज के आगे पीछे घूमने और फालतू के इवेंट्स में रिबन काटने में बिजी। खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा अनफावरि वारि आङो दा बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियननि प्रेसिडेन्ट। दिनैनि बे प्रेस मिट लानायनि माखासे रिजनफोर दङ। बेयाव आङो बुंगोन होननानै सानाखैमोन, नाथाय माखासे साननिफ्रायनो जोङो ससियेल मिडियायाव नटिस खालामदों जे इउनिभार्सिटिनि नामाव बा इउनिभार्सिटिनि नाम लानानै माखासे गोबांथार इनफ्लुएन्सार बा माखासे स्टुडेन्ट्स नंगौना नङा जों मिथिया, नाथाय माखासे ससियेल मिडिया एकाउन्टफोराव इउनिभार्सिटिनि नाम लानानै जोङो माखासे गोबांथार खोथा जोङो सावरायनाय नुनो मोन्दों, जायफोरनि गेजेराव गोबांथार मिसइनफरमेसन दङ। दा बे खोथाखौ लानानैसो आं दिनै सावरायनो सानदों। दा मैयानिफ्रायनो मोनसे माबा सार्कुलेट जागासिनो, भिडिअ सार्कुलेट जागासिनो। दा बिनि सायाव आङो फंनैसो बुंनो सानदों। मोनसे एनि आनफिल्टार्ड एन्ड बड'लेण्ड एन्टारप्रेन्योर्स मुंनि मोनसे पेजआ वीडियो बनाएगा यूनिवर्सिटी सायाव। असम के कोकराझार में बोडोलैंड यूनिवर्सिटी के अंदर हमारे लोकल यूथ का फ्यूचर जिंदा दफन हो रहा है। नीट वालों को कम से कम मीडिया और सुप्रीम कोर्ट तो मिला, पर यहाँ इनका निकम्मा सिस्टम देखो। जिस सुजीत नर्सरी ने बोडोलैंड के फ्यूचर के लिए अपना खून बहाकर पहली सेक्रीफाइस दी थी, आज उसी हीरो के नाम पर बने हॉस्टल में यूनिवर्सिटी ने बच्चों को अंधेरे में घुटने के लिए छोड़ दिया है। आज भी वहाँ बेसिक फैसिलिटीज और मेंटेनेंस के नाम पर सिर्फ मजाक चल रहा है। एक तरह से खोथाखौ बुंनो सानदों। दा बे भिडिअ'आव जे मेनसन खालामदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि प्रब्लेमनि खोथा, नो डाउट जोंनि इउनिभार्सिटियाव प्रब्लेमा बिराद दङ, गैया नङा दङ, बाट बे प्रब्लेमनि सायाव डिसकास खालामालासिनो नैबे भिडिअ'आव बांसिन माखासे मिस इनफरमेसन होनानै बा माखासे फल्स इनफरमेसन लानानै भिडिअ'खौ बानायनाय नुनो मोन्दों, जेराव मेनसन खालामदों जे सुजित नार्जारी बयस हस्टेलनि खोथा, जाय जोंनि इउनिभार्सिटियाव सुजित नार्जारी बयस हस्टेल मुंनि मोनसे हस्टेल गैया। स' बियो मोनसे मिस इनफरमेसन बा फल्स इनफरमेसन होनानै भिडिअ' बानायनाय जादों। आरो हस्टेलनि बेसिक फेसिलिटिस बा माखासे फेसिलिटिस मोनैनि खोथाबो बेयाव बुंनाय जादों, जायनाखि टटेलि फल्स, बिकज जोंनि इउनिभार्सिटिनि हस्टेलाव बेबायदि बेसिक फेसिलिटिसनि जेबो आंखाल बिदि जोङो दिनैसिम कमप्लेन मोनाखै। दा सानै साथामसो माखासे इनफ्लुएन्सार बा माखासे भिडिअ' बानायग्राफोरा इउनिभार्सिटिनि प्रब्लेमनि नामाव गावसोरनि फलोवार्स बा माखासे एटेनसन, अनलाइन एटेनसन गेइन खालामनो थाखाय बेबायदि फल्स इनफरमेसन लानानै जोङो भिडिअ स्प्रेड खालामनायखौ नुनो मोननाय जादों। दा एज ए प्रेसिडेन्ट अफ बड'लेण्ड इउनिभार्सिटि आं मोनसे बाथ्राखौ रिक्वेस्ट खालामनो सानो जे नो डाउट नोङो नंगौ खोथाखौ बा नंगौ इस्युखौ रेज खालामनायाव जोंहा प्रब्लेम गैया। येस, इउ हेभ राइट टु रेज द इस्यु डेट स्टुडेन्टसफोरा जाय इस्युखौ फेस खालामगासिनो बेखौ नोंसोरा अनलाइनाव सार्कुलेट खालामनायाव जोंहा प्रब्लेम गैया। नाथाय इउनिभार्सिटिनि नाम लानानै जे माखासे नंखाय खोथा बा मिस इनफरमेसन नोंथांमोना स्प्रेड खालामगासिनो, बेनि सायाव जोंहा बुंनांगौ दङ। मानो होनब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जोंनि जा बिटिसि ओनसोलाव मोनसेल' गिबिसिन इउनिभार्सिटि, जाय जोंनि बर' स्टुडेन्टफोर जायफोरा जों गोरिब न'खरनिफ्राय फैनाय, माखासे मिडल क्लासनिफ्राय फैनाय, जों बेयावनो गोजौ सोलोंथाइ बा हायार इडुकेसनखौ जोङो एचिभ खालामगासिनो। दा बेबायदि सिटुएसनाव जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि नाम लानानै इनडिसिप्लिन वेआव जाबायदि भिडिअ' बानायगासिनो, आरो भिडिअ'खौ जोङो मेक्सिमाम हिन्दी रावाव बानायनाय नुनो मोन्दों, बिकज हिन्दीयाव बानायब्ला मेबि बिसोरा बांसिन अनलाइन एटेनसन मोनगोन, बेफोरबायदि टारगेटजों बिसोरो बिदि भिडिअ' बानायदों। आरो बे दहायसो आं देखायनाय भिडिअ'आव माखासे नेसनेल मिडिया हाइलाइटनिबो खोथा बुंदों। दा बिथांमोना सानदों जानो हागौ बिसोरनि बिदि मिस इनफरमेसन बा माखासे जाय फुलि माने अथेन्टिक रिसार्च खालामनानै बिसोरो निउसखौ लाबोआखै बा भिडिअ'खौ लाबोआखै, जायफोरा फेक्ट चेक खालामाखै, बेफोरबायदि भिडिअ'खौ लानानै नेसनेल मिडियायाव हाइलाइट खालामनो सानदोंब्ला जोंनि इउनिभार्सिटिखौ बेयाव जोंनिनो स्टुडेन्टफोरनि लस जागोन। मानो होनब्ला दिनै जुदि बेफोरबायदि कमप्लेना इउजिसिनियाव थाङोब्ला
जोंनि इउनिभारसिटियाव जुदि UGC आ फान्ड हरनायखौ बन्द खालामब्ला जोंनिनो स्टुडेन्टसफ्रानो प्रब्लेमाव गोलैगोन आरो जुदि दिनै जोंनि एरियायाव बड'लेण्ड इउनिभारसिटि गैयामोनब्ला दाबायदियाव जोङो जोंनि स्टुडेन्टफोरा गुवाहाटी इउनिभारसिटि बायदियाव जोङो मास्टार्स खालामहैनो मोननायनि बा हायार इडुकेसन लाहैनो मोननायनि चान्सेसा 5%बो गैयामोन दा बेनिखायनो आङो जायफोर इनफ्लुएन्सार बा जायफोर स्टुडेन्ट बा स्टुडेन्ट नङैफोरा बेफोरबायदि मिस इनफरमेसन लानानै भिडिअ खालामगासिनो बेफोरबायदि मिस इनफरमेसन स्प्रेड खालामनायखौ टटेलि बन्द खालाम आरो जुदि नोंथांमोना थारैनो जोंनि इउनिभारसिटिनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो लुगैदोंब्ला जों फैनानै डिसकास खालामफैनो हागोन नोंथांमोना सिस्टेमखौ बुजिनांगोन इउनिभारसिटिया मोनसे सिस्टेमजों सोलियो इउनिभारसिटिनि रिजाल्टनि सायाव जोंहा गोबांथार प्रब्लेम जानाय नुनो मोनदों दा बे प्रब्लेमनि सायावबो माखासे रिजाल्टआ माखासे प्रसेसनि गेजेरजों फैयो इउनिभारसिटिया डिक्लेयार खालामो आरो दा मेइन इस्युआ जानानै फैदों सामार्ट पर्टेल जाय सामार्ट पर्टेला इउनिभारसिटिनि नङा बेयो मोनसे गभर्नमेन्ट पर्टेल बेयावहाय बे पर्टेल जानायनिफ्रायनो जोङो इउनिभारसिटियाव आरोबाव बांसिन रिजाल्टनि बेलायाव प्रब्लेम जानायखौ नुनो मोनदों बेनिखायनो नोंथांमोना जुदि जेसेबां प्रब्लेमखौ रेज खालामदों बेबायदिनो जुदि सल्भबो खालामनो गोसोबा जों इउनिभारसिटियाव फैनानै डिसकास खालामफैनो हागोन आरो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनायाबो माखासे सिस्टेमनि गेजेरजों थांनो गोनां जायो जों बेयाव बेफोरखौ दावराव खालामनानै बेखौ सल्भ खालामनो हाया आङो बेखायनो बेखौ रिक्वेस्ट खालामनो सानदों जे नोंथांमोना जुदि थारैनो बेफोरबायदि इस्युनि सायाव नोजोर होदोंबा बा सल्भ खालामनो गोसो जादोंबा अनलि रियेल इस्यु जायफोरा फेक्ट चेक खालामनाय बेफोर इस्युखौ रेज खालाम आरो जों डिसकास खालामफै दा बेखौनो बुंनानै आं फोजोबनो सानो गोजोन्थों जाबाय खुलुमबाय आंनि मुङा दैमु बसुमतारी आङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि BSUनि आफादगिरि जोंनि दिनैनि बे प्रेस मिट लानायनि गुबै आयदायानो जाबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ ससियेल मिडियायाव माखासे इनफ्लुएन्सारफोरा नंखाय रावै नंखाय खोथाखौनो गोबां बायदिसिना मुं सुगासिनो दं बिनि थाखायनो जों बे प्रेस मिटखौ लानाय जादों जों दिनै बुंनो ओंखारदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया दिनै जोंनि बर'नि गेजेराव मोनसेल' मुलुगसोलोंसालि बे मुलुगसोलोंसालिया जानाया बांद्राय गोबाव जायाखै बे जानाया एसेबांबो गोजौआव जौगायाखै स्टेजआ दासिमबो जागायजेननायावनो दङ बेयाव माखासे प्रब्लेमफोरखौ नुदों नंगौ जायो प्रब्लेमा जागायजेननायाव जायो बे जागायजेननायजोंनो जौगालांहोनायाव माखासे प्रब्लेमफोर थानायखौ बै इनफ्लुएन्सारफोरा सायै माखासे सिस्टेमेटिकलि नायालासिनो सानि खोथाखौल' नायनानै सिंनि खोथाखौ नायालासिनो बिसोरो ससियेल मिडियायाव नंखाय रावै बांसावगासिनो दङ जायनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया मुङा गाज्रि जागासिनो दं बिथांमोना बुङो दिनै गावसिनि फेसबुक पेजआव ओरै होननानै बुंसे बुंनानै मोजां रोखोमै इनफरमेसन लायालासिनो गाज्रि मुङै बुंनानै बुंबावो बिसोरो प्रब्लेमा जादों नंगौ जोंबो मानियो प्रब्लेमा जादों नाथाय बे प्रब्लेम जानाया गावसोरो भिडिअ बानायनानै गावसिनि फेमनि थाखाय बुंसे बुंनानै गावसिनि कमेन्टआव बै प्रब्लेम जानायखौ गावसिनि कमेन्टआवसो थिनो बै प्रब्लेम जानाया गावसिनि कमेन्टआव कमेन्ट हरोबा मा बै प्रब्लेमा सुस्रांजागोन नामा बेथ' नङा बै प्रब्लेमखौ जाफुंहोनो थाखाय ग्राउन्ड लेभेलाव ओंखारनांगोन ग्राउन्ड लेभेलाव जेबो खामानिखौनो मिथियाब्ला नोंथांमोना सा खारनानै बोरै जानो बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जे नोंथांमोना भिडिअ बानायो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सायाव नंगौ नाथाय मानो नेगेटिभखौल' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बिराद पजिटिभ माखासे खामानिबो जायो बे खामानिफोरखौ नोंथांमोना मानो दिनै हाइलाइट खालामा मानो नेगेटिभनि सायावल' हाइलाइट खालामो बेखायनो आं नोंथांमोनखौ गासिबो इनफ्लुएन्सारफोर जायनाखि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सायाव गाज्रि नेगेटिभलि भिडिअ बानायगासिनो दं बै नोंथांमोनखौ आं खावलायनो सानदों जे नोंथांमोना नेगेटिभखौल' देखायालासिनो पजिटिभखौबो देखाय जाहाथे जोंनि इउनिभारसिटिया गोजौ लेभेलाव दावगानो हाथों आरो माबाफोर साजेसन दंबा साजेसन हो
नोंसोरो इनकारेज खालामनांगौ जोंनि इउनिभारसिटिया बड'लेण्ड इउनिभारसिटिया मोनसेल' इउनिभारसिटि जे बर'फोरा बेयावनो फैनानै गोबां पिएइचडि खालामबाय माबा खालामबाय आरो बे पिएइचडिनि दारैबो दाख्लै बुंदों पिएइचडिया स्केम जादोंनो 128 जन 127 जन दा बिनि सायावबो माखासेया गोबां बुंदों मिस इनफरमेसन खालामदों माने खोथाखौनो मिथिया सोरबा सासेया होबाय बे होनायखौनो बैबो होबाय बैबो होबाय बैबो होबाय आरो खिन्थु मारै जानो पिएइचडिया बिदि पिएइचडि होनाया ओरैनो स्केम नङा पिएइचडिया बेयाव गासिबो मास्टारफोरा खालामजोबखांनायनि उनाव नेशनेल लेभेलाव सौहैबासो बिनिफ्राय रेसपन्स मोनोबासो सासे स्कलारा पिएइचडि बिबानखौ मोननो हायो बेनिखायनो आं गासिबो नोंथांमोननि इनफ्लुयेन्सारफोरखौ बुंनो सानदों जे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव प्रब्लेम जानायफोरखौल' सानालासिनो पजिटिभखौबो नोंथांमोना गासिबो देखायलांगोन दिन्थिलांगोन होननानै आंनि बुंनाया एसेनोसै